माने बहल बिजौनि मोनामनायाबो गोथाव जाबाय फिथाइनि आरो हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एदिनाति ब्लग चेनेल आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आङो दिनै गोरिब अबस्था जोंहा नै बबेयाव दं आङो ओंखाम संग्रायाव ओमफ्राय ओंखाम मोनखांबाय आलु ओंख्रि मोनखांबाय ओमफ्राय आङो दिनै माने नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै आं मिथिया ओमफ्राय आङो दिनै मा ओंख्रि माने आङो भाजा एवगोन आरो लाब्रा बायदि दा नोंथांमोननो खिन्थानोसै आं मा संनो नागिरदों जयै आरोना जयै बेखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंनि ओंखाम संग्रानि हालोदखौबो नायनानै लादो एसे माबायदि बेबस्थायाव दङ नै ओरैबायदि कन्डिशन जानानै दंना जोंनि ओंखाम संग्राया उखुमाबो ओरै गब्लं गोजा आरोना ओरै गब्लं गोजा गासैबो मोजां नुला आरोना ओमफ्राय नै ओरैबायदि ओमफ्राय बेयो दै गजोबो आरोना गोजौनिफ्राय दै सिरिजोबो नै ओमफ्राय माने उफाय गैया गेस जोबनानै होदों ओमफ्राय गेसबो मोनाखै ओमफ्राय दा बेयावनो माने बेयावहाय दै गुदुं जानग्रा आरोना बे न'आ ओमफ्राय अब्लाबो आं ओंखाम गुदुं जानग्रा आरोना बे जायगाया आं नोंथांमोननो खिन्थाबाय थाखायो ओमफ्राय गेस जोब्बाय नालाय बेखायनो आं बेयाव संनो गोनां जाबाय आरो दा लोगोफोर नोंथांमोननो खिन्थानोसै आङो बेयावहाय मा लादों आङो नै लोगोफोर बहल फिथाइबो होदों आङो बेयावहाय माने ओरैबायदि गोथाव जायोना एवनानै जाखांबाय ओमफ्राय नै बहल बिजौ ओमफ्रायहाय बियो थागुना बिजौ आरोना नोंथांमोना थागुना बिजौखौ जाफेरदोंना जाफेराखै ओमफ्राय बहल फिथाइ आरोना ओमफ्रायहाय बेफोरो नोंसोर सिनायदोंना सिनायाखै नै बेयो सोरजिना बिलाइ आरोना सोरजिना बिलाइखौ ओंख्रिबो जायो भाजाबो जायो ओमफ्राय बिदि लागायबा आराम जायो आरोना सोरजिना बिलाइया माने लाद्रा जायो नालाय गाव हारसिं एवोबा ओमफ्राय बिदियाव होदेरोबा बिराद मोजां जायो आरोना ओमफ्राय मोजां सायनांगौ आरोना माखासेया थाबावबाय नै ओमफ्राय आबैबो सायदोंमोन नालाय लाद्रा जाजोब्बाय आरो माखासेया ओमफ्राय माबाजों एवगोनखाय जेबो जाया आरो बियो ओमफ्राय आङो माबाबो होदोंमोन दै गोखा फिथाइ काइला फिथाइबो दङ बेयावहाय थाइबासो काइला फिथाइ दङ ओमफ्राय दा बेखौ आङो एवगोन आरो माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आं जानानैबो नायगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि एवनायखौ नै आंनि साराया दुंबाय नै एसे थाव होना लानि ओमफ्राय आङो नै बानलु सामब्राम संख्रिल' होगोन आङो ओमफ्राय हालदै होआ ओमफ्राय जिरा सामब्राम गुफुर एसे देनानै लाबाय आरोना बेनोसै ओमफ्राय आङो नायदो नोंथांमोना आंनि साराया दुंबाय नै ओमफ्राय आं जयैनो खनसेनो हरगोन ओमफ्राय आं बै पियासखौ दुंना दुङाखै होननानै नायदोंमोन आरोना मैगं होजासिगोन नै माने बांद्राय खामोबोलाना जिराया माबा गोसोम जायो आरोना ओमफ्राय आङो मानो हालदै होआसै सानगोन नोंथांमोना बेयो लाब्रासो नालाय ओमफ्रायहाय बिलाइ गोथांसो नालाय गोमो जायो आरो बिलाइ गोथांफोरावहाय हालदै होयोबा नै एरना लानो एसे सारायाबो जि दलर थाखाया एसे खोबना लानोसै थाब मोननायनि नायनि र' लोगोफोर माबायदि जाखो आराम जाबाय दा नै माने बे बहल फिथाइखौ होयोबा ना बिराद मोजां जायो आरोना आरो बुरजा होनाङा आरोना थाइफा गाहामल'सो होनांगौ ओरैनो ओमफ्राय आराम जायो आरोना नोंथांमोना जाफेराखैबा जानाय नायलाय एवनानै माबायदि गोथाव मोनो सम जायो आरो जोंहा ओमफ्राय आङो भिडिअ खालामनाय जाफेराखैमोन ओमफ्राय दिनै खालामनायबाय आरोना नोंथांमोननो सेयार खालामनो होननानै माबायदि नुदों लोगोफोरनि ओमफ्राय सोरजिनाखौथ' ओंख्रिबो जायोना खारै एसे होनानै ना गोथांफोरजों बिराद बरिया जायो दसे थानानै मोनसिगोन आरोना लोगोफोर मोननायनि लामा जाबाय नै लोगोफोर मोनबायानो बिराद मोजां जाबाय ओमफ्राय आङो जानानै दिन्थिनायनि नोंथांमोननो माबायदि गोथाव जाखोना थावा जाखो लोगोफोर
ओमफ्राय नै लोगोफोर आं जाना खिन्थानायनोसै नोंथांमोननो माने बहल बिजौनि मोनामनायाबो गोथाव जाबाय फिथाइनि आरो खायला गोखा खाथो खाथो बहुत बरिया जायो लोगोफोर Thank you so much. आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय खोमसि जाबायना बारा स्रां नुवाखसै लाइटआ ओमफ्राय आङो भिडिअखौ दोनथ'नोसै बेयावनो बाय बाय